खुलुमबाय लोगोफोर आंनि एएस बसुमतारी इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। नै जोंहा दिनै न' बोराय लिरनो नागिरदों। न'आनो बोरायगासै नालाय बैसागोनि लिरनानै लानोसै लिरसाबनानै नायलांबाय थादो जोंहानि न' लिरनायखौ लोगोफोर। हाब्रु लांदों। नै थिं लिरखांग्रोबाय लोगोफोर। नै न' बोरायखौ दायो उसुंथिं लिरदों बिसोरो। उसुंथिं लिरदों। Ilai sing lihat yang sini. Cik. Hah? Maya? Lah, semua jadi berapa? Rib coba islu jangan yuk. Boiler, alu. Thai bicu. Dali. Dali yang kamu boleh, engkam. Engkam. न' लिरग्रा आबैमोननोबो ओंखाम जाहोहरनोसै, लाइ भाजि खालामनोसै, दालि झुल आरो बयलार भाजा, सालाद। बहानि मैगं बेलाय? न'नि? फिसा फिसाथार माथो ना? Coba? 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 Nih jago nih. Coba? Tut. Coba? Kayak masangnya? Dali. Ini abiya malah न' लिरबाय. ओरैबायदि स्पिड लिरखायो. थाबखायो. जोंहा बिबोनाङा गोजौआव मुसिलायबाय नै। ओरैबायदि थाब लिरनो हाखायो। दसेनो हागोन बेखौ। स्लिम होबोखायो। दहायखौ लिरखांनानै दा बेखौ लिरलायबाय लोगोफोर जोबसिगोन। थिनायनो र' अबेसिम हाखो? एसां हाबाय नै। एसां हाबाय जोबसिगोन। ओइथिंल'सै लोगोफोर। गाखोलायबाय सासे नै। बिबोना गाखोबाय। आबैया हरग्रा जादो दे। बैसागो नांबाय ने आबै? नांबायहाय आबै नांबाय। बैसागो नांखानानैलाय। औ। ओं। ए माबाखौ जिस्रिखौ चेन्ज खालामो आरो ने? सोलायलायो। आइडिया दं नोंसिनाव। बैसागो बोथोर मोनफैनायखाय बैसागो नांथारबायना लोगोफोर। साननैसोल'सै नालाय बैसागोआवथ'। थ' बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नामा लोगोफोर? जोंना न'आबो लिरखांजोबखासै नै ससेल'खासै। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। दोनथ'बाय बिदिबा। आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय।